खुलुमबाय अन्धगा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं नोंथांमोननो नैबे सावगारिखौ लाबोदों जाय सावगारिया जोंनि उदालगुरि काथलिक पारिशनिफ्राय मे अखाफोरनि 31 खालार खालि जेरै गासै फोथारि आइ आफा आरो बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आरो जोंनि दौरि आरो सिस्टारफोरजों लोगोसे जोंनि उदालगुरि टाउनाव जों बिमा मारियामखौ लानानै मान आरो सिबिनायजों जों बेखौ मारियान जात्रा एबा मारियान प्रसेसन जों खालामनाय जादोंमोन। जेरै जोंनि काथलिक फोथायारिफ्रा माने मे अखाफोराव जोङो बे बिमाखौ जुनियायै जोङो बिनाय बियो आरो जुनियायै जों बेयाव माने रजारि खालामो आरो जों बेखौ माने मान बावो। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै बे जाथ्रानि गेजेरजों एबा बे मारियान प्रसेसननि गेजेरजों सिगाङाव नोंथांमोननो आं बे बिबुंथिखौ नोंथांमोननो होनो लुबैदों। जोंनि काथलिक फोथायारि बिदा फंबाय बिनानावफ्रा दिनै हादर नाङैनो दिनै बे बिमा मारियामखौ मे अखाफोराव जों गासै फोथायारिफ्रा बेखौ मान आरो सिबिनायजों लोगोसे बेखौ नाथाय इसोर होननानै नङा, इसोरनि बिमा, फोरबोनि बिमा, सोरगोनि बिमा, गोथारफोरनि बिमा हिसाबै जों बेखौ मान होयो। जायनि थाखाय दिनै जोङो बे मे अखाफोराव बेखौ जुनियायै बिनाय जायो। नाथाय खायसे खायसे बुंनो नागिरो बे मे अखाफोरखौबो जेरै नबिना, नाथाय बे गेदेर गोरोन्थि। अन्धगाफोर खायसे बुंबावनो नागिरो सानसे बिनायाबो नबिना एबा सानथाम बिनायाबो नबिना। नंगौ, अन्धगाफोर जोङो सानथामनि फास्टिं प्रेयारबो लायो, सानसेनि फास्टिं प्रेयारबो लायो आरो बेजों लोगोसे जोङो गोथार जिउनियाव सानथामनि बिनाय आरो बिमा मारियामनि गेजेरजों सानथामनि बिनाय हाबाफारिफोर लायो। नाथाय बेखौ जों नबिना होना। नबिनानि ओंथियानो जादों नबेम लेटिन शब्दनिफ्राय फैनाय जाय गुथि सान बिनायखौ नबिना बुङो। गोबांथार बिदिनो जोंनि खायसे फोरोंगिरिफ्रा एबा सोरबा मिथिनानैबो मिथियै बायदि गावनि गोसोनि साननायजों बिथांमोना माखासे काटेकिजम क्लासफोर मोनैयाव एबा माखासे रोंगौथि मोनैयाव बिथांमोना गावसोरनि बे बिबुंथिफोरजों होनो नागिरो बे सानथामनि बिनाय, सानसेनि बिनाय एबा मे अखाफोरनि 31 सान बिनिखौबो नबिना होननानै जोंनि गेजेराव फोसावनो नागिरनाय। नाथाय दिनै आं बेजों गासै जोंनि फोरोंगिरि जायफ्रा सोरबा बेबायदि जोंनि बिदा फंबायखौ फोरोंदोंब्ला आं गुरै खावलायहरो, नाथाय बे 31 सान मे अखाफोरखौ जोङो नबिना होननानै बुङा। नबिना ओंथिया जादों गुथि सान। जायनि थाखाय नोंथांमोना बिनि सोमोन्दै मोजाङै जोंनि बिश्व फादार आरो सोरबा फोरोंगिरिफोरनाव मोजाङै सोंनानै एबा थिय'ल'जि फरायग्राफोरनाव सोंनानै नोंथांमोना मोजाङै बे सोंनानै ला। दिनै आं नोंथांमोननो आरोबाव जाय बिमा मारियामखौ जोंनि काथलिक बिदा फंबायफ्रा मानो मान होयो आरो मारियान प्रसेसनखौ मे अखाफोराव मानो जुनियै जोङो बेखौ मान होनायजों जोङो जात्रा खालामो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो लाबोदों। अन्धगाफोर काथलिक गिर्जाया मे दाननि समखौ गोथार आइथा मारियामनि बावनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे मे अखाफोराव जेरै मोजां बोथोर, उदां बोथोर, बिबार, गोदान जिउ आरो समायनाजों मोनसे मेहेर गोनां, सोमोन्दो गोनां, आब्रुथि गोनां। जेरै बे बोथोराव मिथिंगाया खिलिफैयो, समायना बिलाइ गोरलै गोरलै, दाउसिन दाउलाफ्राबो गोदै मेथाइ खनो आरो बे समाव काथलिक फोथायारिफ्रा मारियामखौ सासे आइजो महरै मान होयो जायनि गेजेरजों इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ बिनि गेजेरजोंनो बासायगिरि जानो थाखाय मुलुगाव जोंनो हरदोंमोन। आइ मारियामखौ गोबां समावनो इसोरनि बिबार बारियाव बयनिख्रुइ समायनासिन बिबार बुंनाय जायो मानोना बिनि फोथायथि, गुरैथि, गोथारथि आरो इसोरनि हाबिलाखौ आबुङै बियो मानिनायखाय जों बेखौ बयबो इसोरनि बिमा हिसाबै जों बयबो गनायो। गासै मे दानाव काथलिक बिदा फंबायफ्रा मारियामनि फारसे अननाय आरो अननायनि नेरसोन महरै बिबारफोर आरो आरज गाबनानै मे फालिथाइफोरखौ आरो मे दानाव आइ मारियामनि आइजोनि मुखुद गानहोनानै जों बयबो बाहागो लायो। बेफोर आसार खान्थिफ्रा आइ मारियामखौ सिबिनाय। बेनि अनगायैबो काथलिक फोथायारिफ्रा मारियामखौ जिसुनि बिमा आरो खृष्टान सोलोंसानि मोनसे नेरसोन महरै मान होयो। जोंनि धोरोमारि बिमा काथलिक महरै मारियामखौ खृष्टानफ्रा जिसुनि सोदोबफोरनि थाखाय मारियामखौ मान होयो। जेब्ला बियो मुलुगनि रैखाथिनि थाखाय गावनि जिउखौ बाउदोंमोन, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि जिउखौ
जों सुबुं हारिनि थाखाय गावखौ बोलि बावदोंमोन आरो जिसुआ गावनि बिमाखौ गावनि अनजाथाव सोलोंसा जननो आरो जनखौ गावनि बिमाखौ बे अननो थाखाय बिबान होदोंमोन। जेब्ला जिसुआ गावनि बिमा आरो सोलोंसाखौ नुदोंमोन जायखौ बिथाङा अनो आरो मोजां मोनो, बिथाङा गावनि बिमाखौ बुंदोंमोन, आइ नाय नोंनि फिसाज्लाया। अब्ला बियो सोलोंसाखौ बुंदोंमोन, नाय नोंनि बिमाया। आरो बै समनिफ्रायनो सोलोंसाया बेखौ गावनि न'आव लानानै थांदों। जेरै जहननि 19 बालामनि 22निफ्राय 27 सिरियाव जों बे बाथ्राखौ जों रोखा रोखा मोनो। अन्धगा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै बे बोथोरा जोंखौ मा फोरोंदों? खाथि फोथायारिफ्रा बे खोन्दोखौ जों मिथिनानै लायो। जिसुआ गावनि बिमा आरो गावनि सोलोंसाखौ जोथोन लानाय महरै नङा, बेखौ दाव दाव खालामनो थाखायल' नङा, नाथाय गासै गिर्जानि थाखायनो मोनसे धोरोमारि अनथोब महरै गेदेर बान्था महरै जोंनो होलांबाय। बेखौ जों फोरमायो, बेखौ जों बुजियो। ज'ना गासैबो फोथायग्राफोरनि सासे थान्दै, गासै बे फोथायरिफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार जोंनि थान्दै हिसाबै जों बेखौ बयबो मिथियो। बेनिखायनो जेब्ला जिसुआ बुंदोंमोन, नाय नोंनि नोमाया, खाथलि फोथायरिफ्रा आरोबाव फोथायदि जिसुआ मारियामखौ गासैबो खृष्टानफोरनिनो बिसोरनि धोरोमारि बिमा महरै होदोंमोन। मानोना मारियामा जिसु ख्रिस्टनि बिमा आरो खृष्टानफोरनि फोथायथि आरो बाप्तिस्मानि गेजेरजों ख्रिस्टजों ज' जायो। खाथिफोरा अननायजों मारियामखौ गावसोरनि धोरोमारि बिमा महरै मानियो, जाय बिसोरनि थाखाय बियो आरज गाबो आरो बिसोरखौ गावनि फिसा जिसु ख्रिस्टजों खाथिसिन लामायाव आरो अरायसम हेफाजाब खालामो। जारिमिनारि जौगानायाव मे दाना मारियामखौ मान बावनायनि नेमखान्थिया गेजेर मुगानिफ्रायनो सोलिबोदोंमोन आरो 17थि जौथायाव एबा 17 सेन्सुरियाव जिसुइटफोरनि नाजानायजों बांसिन गोसार होदोंमोन। उनाव गोबां गोथार पपफोरा बे सिबिनायखौ थुलुंगा होदोंमोन, जाय मे दानखौ आरज गाबनायनि मोनसे जुनिया दान बानायदोंमोन आरो रैखाथिनि थाखाय जारिमिनाव मारियामनि हेफाजाब खालामनायनि सायाव बेखौ सानदोंमोन। आइ मारियामा जेब्लायबो फोथायग्राफोरखौ गावनि फिसाफोर फोरमायो, बिसोरखौ इसोरनि हाबिलाव फोथायनो जेब्लायबो फोरोङो। जेरै आइ मारियामा गावनो फोसावदोंमोन, आंनि जिउमाया इसोरखौ गेदेरसिन खालामो, लुकासनि 1:40 सिरियाव। बेनिखायनो मे दाना इसोरनि बिथांखियाव मारियामनि बेनि मोनसे गोजोनथाव फालिथाय आरो मोनसे गोसोखांहोग्रा दि जाय जिसु ख्रिस्टआ जिउ महरै आरो जिउखौ बिफानो बावनायनि सिगां गथानि सिगां खृष्टानफोरा फोथायनायजों मारियामखौ गावसोरनि धोरोमारि बिमा बुंनानै लानो हादों। जिउ बावनायनि सिगां जेरै प्रभु जिसु ख्रिस्टआ बे बिमा मारियामखौ जन्मदारि होलांबाय आरो बेनिखायनो जों गासै फोथायरि खृष्टानफोरा जेरै बिमा मारियामखौ जोंनि धोरोमाव जेरै बिमा महरै जों बेखौ नाजानो लानो हायो। अन्धगा गासै फोथायरि आइ आफा आरो बिदा फंबायफोर, आरोबाव फैदो जोङो जेरै अदालगुरि जोंनि काथलिक सेक्रेड हार्ट पारिशनि फोथायरिफ्रा, दौरि सिस्टार आरो गासै फोथायरिफोर, गासै मण्डलिनि धोरोमारि बिदा फंबायजों लानानै जोङो सोरांनि देम्फल लानानै केन्डेल लानानै बिमा मारियामखौ मान होनाय आरो बेनि मुङै जोङो रथारि माला सारनायखौ जों फै नायलांदिनि फारि फारि नोंथांमोना